लोगोफोर नायलाय नुलाय ड्रिम 11 जाय बिथांमोना ड्रिम 11 गेलेनो गोसो दंमोन बिथांमोना नायलांबाय थादो। थ' धामाका अफार होगासिनो दायो बे सिजनाव IPL आव कर'रपति जानायनि सिमां नुदोंब्ला नोंथांमोना गेलेनानै कर'रपति जानो हागोन। थ' खेलखौ नायलांबाय थादो, नोंथांमोनाबो कर'रपति जानायनि सिमांखौ मोननो हागोन। थ' बिदिब्लाथ' खेलाखौ नायलांदिनि 22 तारिखनिफ्राय जागोन खेलाया। थ' नायदो 11 जन मानसिया 1 करोड़ मोनगोन। थ' नायदो धामाका अफार एबारनि IPL आव। थ' नायबाय नै नायदो 29 नि बेसेबां 11 जन मानसिनि थाखाय होगोन 29 आव चान्स दं नाय। रेंक 1 आव होगोन 11 जन मानसि, फार्स्ट थांबाबो सेकेन्ड थांबाबो 11 नाम्बारसिम होदोंनो 1 करोड़। ओमफ्राय नायदो 12 नाम्बार। थ' नायलांदो नै 11 निफ्राय होनानै नायदो सब प्राइस दंजोबो, लास्टआव गैथ्राबाबो नोंनि मुल थाखाखौ मोनफिनगोन नै। थ' नायलांबाय थादो 29 आव इसिबां दं आरो नै 19 थाखानि 2 करोड़ खेनसेनो हारसिं मोनखागोन 2 करोड़। नोंथांमोना नायनानै ला खेलाखौ नाय, सेकेन्ड प्राइस दंबावो। थ' लास्टआव मोनफिनगोन नों फैसाखौ नायबानो जाबाय 39 नो। अफारानो अफार। थ' बिदिब्ला नायलांदो खेलाखौनो। थ' क्रिएट खालामसै, आंबो खेल होखानोसै एबारनो। थ' क्रिएट खालामदो नै नायदो। थ' चेन्नाइ सुपार किंजों जागोन बेंगलरजों जागोन आरो टिमा रयेल चेलेन्जार। थ' चेन्नाइजों बेजों मानो होनबा महेन्द्र सिं धोनीया बे बुफैनो मोननाय नङा, मानो होनबा बे लास्ट उनावसो, ओंखायनो आं किपार सेक्सनाव बेखौ लाबाय आङो बिराट कहलि। नै नायदो थ' बेथ' दुबिया पार्ट टाइम खुबैगोन, गेजेराव बल खुबैनो हागौ, बे बलिं खालामनो हागौ, बेनि थाखायनो लाबाय। थ' नायदो थ' जाडेजा, ग्लेन मेक्सवेल, नै मइन आलि नैबेखौ लाबाय, बे फार्स्ट अपेनिं खालामगोन रविन्द्र। ओमफ्राय ना बलाराव बेखौ लाबाय। थ' बेनि उनावहाय थ' आं लाबाय बेखौ लाबाय। थ' होमबा आंना टिमा जाबाय, नायदो नै बोरै खालामखो। थ' नायदो इसिनिया 6 जन, मानो होनबा उइकेट किपाराव नैबेयो बुनो मोनफैगोन, मानो होनबा जोंना फैगोन माबाया 5 नाम्बारावसो। 5 नाम्बाराव फैबा नायबानो जाबाय नोङो। चेन्नाइ सुपार किंनिया जाहैबाय फुरा बुग्रा गोजाखानो, होमबा बियो मोनफैनायानो नङा, बिनि लाइनाव फैनाय नङा। 5 नाम्बारसिम बहुद लास जागोन 20 अभारनिल' खेल। थ' ओंखायनो आं बेखौ लायाखिसै। थ' दायो जाबाय आंना खेलाया। बिदिबा एबार खेलाखौ होनोसै। थ' आंना टिमा 6था जानानै दंखायो। थ' 6था जानानै दंखायो। आं माने बेखौ उनाव सोलायफिनगोन आरोना, जास्ट खोन्थादों आं उनाव सोलायफिनगोन बेखौ। थ' दायो 22 तारिखआवसो नालाय खेलाया, थ' आं सोलायफिनगोन आरोना। बेयाव लाइन आपबो जानो हागौ आधा घन्टा सिगाङावहाय। बेयाव खैथा बाजियाव होदों खेलाखौ नायबानो जाबाय नै 8टा ग्रुपआव दं, होमबा 8:30आव आं बेखौ लाइन आप नायनांगोन। होमबा सोर गेलेयोखौ सेलेक्ट खालामफिननांगोन, बेनि थाखायनो आं माबाबाय। थ' आंना दा खेलखौ होनायनि लाइनाव फैबाय। थ' आं होनोसै, नोंसोरबो जइन खालामदो, गेलेदो बास। थ' फ्रि आं होबाय, गेलेदो नोंथांमोनाबो, टेनसन गैया, न' टेनसन।
थ' आं 6टा टीम लागायनोसै थ' नोंथांमोनाबो लागायदो टीमखौ आं 6टा टीम लागायनानै होबाय नोंथांमोनाबो नायलांदो माथो बेसेबां गोबाव दंबावो थ' आं 6टा टीम लागायनोसै नै मोनबा मोनबाय मोनाबा थांबाय आरो नामा थ' आं बिदिबा लागायनोसै आंनिबो माबाजोंथ' नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो थ' नायलांदो थ' बिदिनो गेलेयो आरो ड्रिम इलेभेनखौ नोंसोरबो बिदिनो गेलेबानो जाबाय थ' बिदिबा डाउनलड खालामदो ड्रिम इलेभेनखौ नै नायलांदो बहुद खेल जागोन थ' नायलांदो नै नोंसोरो थ' आरो बेलेग खेल दङ टेस्ट थारिखनिया नै नायलांदो बहुद खेल बहुद खेल दङ नायलांदो माथो बेसेबां गोबाव खालामबाय थानो थ' ड्रिम इलेभेनखौ प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामना प्ले स्ट'रनिया सापर्ट होआ थ' नोंथांमोना प्ले स्ट'राव मोननाय नङा बेखौ मोनगोन मोननाया सापर्ट होआ ड्रिम इलेभेना थ' बिदिब्ला नोंथांमोनाहाय क्रोमाव थांनानै डाउनलड खालाम आरो क्रोमाव थांनानै डाउनलड खालामाबा आंनाव कमेन्ट हर आङो डिसक्रिपसनाव भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै होगोन नोंथांमोना डिसक्रिपसननिफ्राय लाबानो जाबाय डाउनलड खालामनानै बास बेखिनिल' नोंथांमोननो नांगौबा बुंबानो जाबाय आरो नाङाबालाय आरो माथो थ' माथोबाव आरो गेलेदो बे बाराव बहुद चान्स होदों नोंथांमोनखौ बास एसेनोसै